Nilai sera. Hello, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। आङो भिडिअ होयैया सानथाम सानब्रै जाबायमोनानो। ओमफ्राय आङो नै दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लाबोनो सानदों। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोङो दिनैहाय थास' आथिं नागिरनो फैदों। लकडाउननि माहाय मा नागिरनानै जानो, दायोथ' लकडाउन। ओमफ्राय जोङो लोगो नांनानै फैदों आरो साब्रै साबासो जागोन। ओमफ्राय थास' आथिंखौनो खानो होननानै फैदों जोङो। पुरा मना सना लानानै फैखादों आरोना, माखासेया खाबायानो नै। ओमफ्राय दायो आंबो खाहैनोसै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनैहाय जों थास' आथिं खाना लांनानै एकदम संगोन आरोना। ओमफ्राय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनैनि भिडिअआ बेनो जागोन। जोङो एकदम बारि बाला पुरा माहा मा दं थास' आथिं जि मोनो नागिरजोबना लांगोन आरोना दिनैहाय। स' नायलांदो नोंथांमोना। बोरै थांगोन आं दालाय? ओइ जा दै गोजा नै जिंखै थां। फैदो। थौ। खाहैनोसै। जायगाया खुला जि मोजांखाना? मनायालाय अबे नोंनियालाय? मनाया लांबाय। फैदो। मना गेदेर लाना फैखादो। थास' गोसोम ओइलाय थास' गोसोम। थास' गोसोम नैलाय। बेखौनो थास' गोसोमनि गोजा इफोरो गासैबो। बिथुरिबो दंसंना? आयु मानसि दङ नायलाय। माखौ लाहरबाय दङ? सिगार नामा? सिगार? बिदि फानोलाय। फिसाखौ लानांगोन ना लानाङा? ला फिसाया गोथावसिन ना? नै फिसाबो नै मानसि गोलाव नायनाय जायगा मोनैबा जोंना बोरो नै जानो गोथावथारमोन थास'आ। फिसासो गोथावसिन ना? जोंहा फिसाखौ जागोनहाय। फिसाखौसो बांसिन जागोन जोंहा। मा मोनो लांफाजोबगोन दिनै हुल्लु हुल्लानो। लकडाउन जाबाय नालाय माहा मा बायनानै जाबाय थानो। बाजाराबो बन्द' नालाय। ओमफ्राय थास' आथिंखौनो जालाबायनोसै। बेला मोनसेल' खुलियो, नांगौ बायदिखौ मोनजोबा। गोथावबो जाबायना थास' आथिङा दायो। बेलेगाव गैला इथिंजा। एबार सोनाब फै इथिं। बिसोरो मा बुरजा दं नामा बिथिं? दंसोगारो नामा इथिंजा? हा? बिफां दंना? दंसोगारो? ओइलाय बिफां गोजा गेदेर। नामा इयाव? ओइ गोजौ गेदेराव दं। लाबोगोन बिसोरो। ओइ गोजौआव दं। जागोन दिनै थास' आथिंखौ, मानो होनबा आं बिराद जानो लुगैखादों। आरो दाख्लै बावै जानाया बिराद गोथाव जादोंमोन ना नाजों जानाया।
दिनैबो नाजों जागोन थास' आथिंजों नाजों जागोन नाबाबो ना सेंगोरिजोंसो गोथाव जायोलै ना बेनि मोनसे र' आं अ मासे गेदेर ना मोननै दं गुदिनिफ्रायनो खानो मोननांगौ ना बिराद गोथाव जायो इदिया मद' ना थास'आलाय बिराद दङ ओमफ्राय इयाव गैया बायदि मोनदों आङो ओइ साइडनियावसो थायो नोंथांमोननिल' दं इदियाव ना नै खान्दायाबो गोथावनो माथो अबे मिलियन दंमोन खाला फैदो थांसै इथिंजा गैयानो ओइ नैयावसो मोनसे गारदो ओइ जोंखै नायनो ओइनि जिङाव होनदो ओइयो खान्दाबाबो जानोसै जानायसै नालाय न'आव खान्दायासो गोथावसिन जायो ओइयो दं नामा ना ओइ बे सिङाव दंखायो इयावनो मोननै मोनथाम दं होनलाय जोंनिखिजा मोनदो होननायखाय आंबो थांसैहायनो गावहा नायनो गारबोलायबाय सान्दुं गोसायाव बारा नुबाङा आं फोजोबखानायखाय होनखांबाय आब'आ मा दसे फोजोबखायो नोंलाय सं बारा खाबाङा लुवार गिनानै भुमियासो बांसिन खायोमोन खोमा फैनायबा सोर बांसिन खानाय होनना नांलायलायबाय थायोबा इसोरो खाफ्राहाय आं मिथिखादों माबा सानैजों गोगोनांना खाना दं आंबो एसे लागोन बा नोंनो होखागोन गोगोनांना सानै खाना दङ माबा बेखौनो होखागासिनो गावहा बुरजा जाथारबायना जोंहाना ओमफ्राय मा होनो बाथिसेनि बारा जाखागोन आरोना इयो आयो फिसा फिसा गलांजोब्बाय नालाय देखायनायावनो मनायाव सोनोसै खुसुमना लाबो गोलोमफ्रुलायबाय थास' आथिं खायै खायै नै थास' आथिं खायै खायै गोलोमफ्रुलायबाय होनदां ओइनो सान्दुंआबो एसे गोसायैनो दं आरोना बेलासिबाबो नै आरो नैथिंजाबो दं नै ओइ भितराव बोनो थांखैलाय ओइथिंजा माखासेया नै गोलोमफ्रुलायनाय खाबाय दिनैहाय जोङो थास' आथिं एकदम नागिरफैथारबाय जोङो नागिरफैनो होननानै मोनबायबो आरो बुरजायैनो ना एकदम जागासेनि बारा मोनबाय ओमफ्राय बोथिनै बोथिथामसो जाजालायनाय बुरजायैनो मोनबाय आरोना एकदम लोगो नाङा फैखादो जोङो खावसेया बोजों खाहैखोथाय मोनबायानो आरो बुरजायैनो थास' गोजा जायगायानो नै सब थास' गोजा नै एरियायानो थास' गोजा ना नंगौना एरियायानो थास' गोजा सान्दुंआबो मोखाङाव जा नांखादो नै साफा थास' गोजा ओइ जाबाय ब्रिज आरोना नै नुहुरनाया माबा मा होनो इ लामानि आलि खाथियावनो नालाय ओमफ्राय नै सारिय'पिने थास'आनो गोजा आरो नै एसेबा बुरजा खाखाबाय जोङो ओमफ्राय माने जोङो दायोथ' लकडाउननि समबो नालाय दायो न'आवसो ओरैनो थानाय जायो दखानफोराबो बाजारफोराबो बांद्राय इदि खुलिनाय जाया गोसो बायदि जाया नालाय ओमफ्राय जोङो ओरैनो न'आव थानाय जाबाय थाबाय नालाय ओमफ्राय बेयावहा बिराद खाफैयो आरोना मानसिफोरा ओमफ्राय जोंबो खानो फैबाय आरोना एकदम लोगो नांजोबना फैदों जों गोबाङैनो फैदों खावसेया नै इथिंजा खाहैबाय खावसेया इथिंजा खावसेया इयाव दंसोगारो नामा दंसोगारो आंबो खाहैबावनो र' बिदि मेल्ला मोनबाथाय खानो बिराद लुगैयोना खानायावनो जा बुरजा मनासे जाखाबाय आरोना जोंनिया ओमफ्राय आरो खाबावनो नागिरदों एसे बेलासि जाबायानो ओमफ्राय एसे खाबावनानै थांनांसिगोन आरोना बेयावहा दं होनना मिथिखानानै जों फैदों आरोना पुरा लोगो लालायनानै बुरजा फैखादों जों बेसेजों फैदों जोङो साबा फैदों जों साबा आंजों साबा आरोना स' नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय माखासेया गोजानाव ओरै खाहैजोब्बाय साफा थास' गोजा आरो इ जायगायाव ना ओमफ्राय जों इखिनि एरियायावनो खाबाय दंमोन नै ओमफ्राय बाकिया बेसेबा ओरैहाय थांजोब्बाय हाबैजोब्बाय आरोना गावबा गाव मना लाबोखादों नालाय खानानै लाथोंसै लकडाउननि दिनावलाय
माथो खालामबाय थानो न'आव आरो जेबो खुलियाबो गोसोबायदि मैगंफोरखौबो जेनेबा बायनानै मोनजाला नालाय ओमफ्राय थास' आथिङाथ' आरो मोजांखा नालाय बिदिनो रज'ला बायनायसो नालाय जेबो मेडिसिन होनाय माबा जाया नालाय हायोबा जानांगौ थास' आथिङा मोजांसो आंथ' बिराद गोथाव मोनजायो ओमफ्राय जोंहा आंल' नङा बयबो मोजां मोनजायो जोंहा गोथाव बयबो गोथाव मोनजायो आरो जोंहा न'खरनि मानसिफोरा ओंखायनो जोङो पुरा खानो फैबाय आरो दिनैहाय लोगो लानानै ओमफ्राय जाहैनांसिगोन संनानै गोथावनो ओमफ्राय हानाय बायदिबाथाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन थास' आथिं संनाय जानायखौ ओमफ्राय दायो नै आंबो खाहैबावनोसै बांद्राय रायलायबाय आङो लेंहरगासिनो खानो स' खाहैनोसै आं दायो सोरना बुरजासिन नायनो होनबाय नैयो नोंनि नोंनि ओमफ्राय नैयो नोंनि ओमफ्राय नैयो जोंनि गुफुरा दिनै सोरना बुरजासिन नोंसाना बांसिन ना बांसिन जाना बांसिन खोमा जाखाबाय नै मनासे जाखाबाय नै जोङो इमान जाखाबाय मनसे लायनाङा जि गिदिर जाखाबाय नै बा थिखांनो हानाय नङा खानाया जाखाबाय जि मोजां जाखानानै बेसेबां मोजां खानाय गोलैजोब्बाय आंनो सिगावनो होनलाय जाबाय दिखांनो जालायला नै सानै दिखांनांसिगोन नायलाय मना फिसा फिसाखौ नैयाव सोदो इयाव सोजायाना बायोना थास' आथिङा गोलाव नालाय बायो আমার এই খাবা কাটি রান্না দিলে হেলা করে পাল্লা পরিম বারা যাবে হ্যাঁ বিরাট হট লাগে মিঠা মিঠা লাগে খাবগोन नामा मासुर লগত खाबा লাগে বহুত সোৱাদ হয় खागोन बा जाबाय बिराद बुरजा खाखाबाय नायलाय दिखां खनो हालायाखै नोंथांमोना नुगासिनो ना जा बुरजा खाखादों एकदम सप्तासेनि बाजार बानायनाया जेरै इदि जाखाबाय जोंनि मैगं खानाया दिनैहाय दायो थांनोसै ओमफ्रायो मा होनो माजों संनानै जानाय जायो सोरबा माजों संनानै जागोन नोंसा दाउजो आयै थास' आथिंखौ दाउजो जायो ओइ जोंहा साहा लोंलांगोन ना लोंलाङा दालाय सानावलाय आयौ आंहा एसे नांबाव गलापिनो लोंलांसैनो साहाखौ थास' खानायनि आयौ थास' खानायनि मेंनायनि साहा लोंलांनोसैनो Hina maya kau hina main naik nih. Dihai hina akau hina main naik nih. Hang dun. Ang nu laba mah. Kai dengan na ang sego sabai na ini nge. Lah ang sabai na ada laba. Apa? Apa gak thong đấy? Đây. Ang nu hua. Mày nên nó cũng đó. Đây. Ai ang nang kata ini? Ini đây. Ayo. Kandak senang ang được, kandak senang ang được một cột. Xe lên ngày xuân này ang halai. Mani đi nữa, mani đi. Làm gì nào? Ai mà thoát nữa sao nào? Cái gì nữa? Ini nih gue selalu masih kenal ya. Hah? Ini nih gue masih kenal. Bukan deh, malah itu ya. Yo. Kamu tuh anak nilai sih dah. Mana ini dengan bang? Kamu kami ke orang Sunda dari. Mana ini aku Mana dia? Ang ni kuat ni, macam apa mabang? Ang kau beli saya memang tu sini ni. Ay, bukan apa? Ikli. Ini. Ay, bukan apa? Bukan apa? Bukan itu. Alangan sini ini. Ang kau bukan. Asa aku kuli bagun ni buat nala jadi. Mungkin bukan. Dia, ni. Kalau nak malam apa? Mana baik dia? Terbaga bagus sih. Sahabat. Tata bye bye thằng Sơi. Ini sasian này. Bà bố cơ. Thằng Sơi. Thằng Sơi đấy. Mưa nào thắt thắt số khăn nó phải nè na, lại xí ra nó phải nè xí ra bảy mươi. Thằng Sơi đấy. Thằng. Nè. Đó cái đấy con xe kudum ang cơ. Ai ơi. Tata thằng Sơi đấy hả? Tata. Yo. Masa kok? Nyambai. Cứ gì nhá? Tidak mungkin lah, siapa sih?
Hello. Này जोङो मोनफैबाय आरो ना न'हा र' एक सेकेन्ड. माने जोङो दायो न'हा मोनफैबाय आरो ना थास' खानानै पुरा फोथार गिदिं खाबाय नालाय दिनैहाय मैगं नागिर ओमफ्राय एसे नै दुगैबाय फ्रेश जाबाय आरो ओमफ्राय नै दायो मोनाबिलि जाबाय आरो ओमफ्राय नै आनारस जानो नागिरदों आनारस लेबगासिनो बिथाङा दिनैहाय जानो नागिरदों आनारस बोथोरनि फिथाइ बोथोराव जा अब्लासो मोनगोन देहा सोलेराव बोलो होनलायनाय अबाव दंमोन थाखोनैनियाव ना थाखोथामनियाव मोनदोंमोनथाय जोङो नङा गाजर मुला गोथाङै जा इदि होनलायनाय अब्लासो मोनगोन देहा सोलेराव बोलो इदि होनलायनाय नोंसोर मोनदों ना मोनाखैथाय जों मोनदों थाखोनै ना थाखोथाम बेसेबाङाव मोनथाय मोनदों आरो ना ओमफ्राय ओंखायनो बोथोरनि फिथाइ जोंबो बोथोराव जानोसै आरो ना खान्थालाबो राबाय खोमा जानांसिगोन गाबोनफोर ना आमथिसुवाया मालाबा आमथिसुवाया मालाथाय मा आमथिसुवाया माला आमथिसुवाया मंगलबारैनो आमथिसुवाया मोनफैथारबायानो माथो होमबालाय ना आं बारा होनाङालै आंनि ना आखाइजों जानोसै गैथारसं नांला Udah main seleksi. Oma, godetar. Main saya gede sendiri. Ya, gitu Pak. Nunggu. Nang. Nunggu apa kan? Sini. Uang. दायो नै बयबो आनारस आरि जाखांजोब्बाय ओमफ्राय दायोथ' जोङो मोनफैनायावनो गोबाव जाखाबाय न'आव मोनफैनायावहा ओमफ्रायो दायो ओंखाम संनोबो सम जाबाय मोनानि ओंखाम संनो सम जाबाय दायो ओमफ्राय संगासिनो दङ ओमफ्राय माखासेया माने जोंहानि आबैमोना टिभि नायगासिनो आरो ओमफ्राय नै हासबेन्ड दङ आं दङ ओमफ्राय आबै दङ ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय हरबो जाबाय नालाय दायो आङो ओंखाम ओंख्रिबो संगासिनो स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आङो आंनि नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमसिगोन ओमफ्रायो जुदि नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनो बावनाङा स' बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट